Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउज आपडेट दङ संग्रा गेस बाहायग्राफोरनि थाखाय मोनसे खाफाल हमनो गोनां खौरां पेट्रल डिजेलनि उनाव दिनै 14.2 केजि एलपिजि सिलिन्डारनि बेसेना आरोबाव बारायदों गंसे सिलिन्डारनि बेसेना दिनै 15 राङै दावखोदों दिनैनिफ्राय आसामनि गुबुन गुबुन जायगायाव गंसे सिलिन्डाराव 1000 बेसेनै जासिगोन मख'नो गोनांदि सोलिबाय थानाय बोसोराव संग्रा गेसनि बेसेन बांनाया सरासनस्रा सुबुंफोरखौ लोरबां खालामदों थांनाय 1986 मायथाइयाव दिहुनजानाय रामायण टीवी श'आव राबननि फाव खालामनाय फावखुंगुर अरविंद त्रिवेदीया थांनाय हरनि 10 रिंगायाव 82 बोसोर बैसोआव गावनि न'आवनो जोबथा हांबोयो बिथाङा हार्ट एटेकनि जाहोनाव जिउ गोमायो होनना नखरनि सोद्रोमाया फोरमायदों मख'नो गोनांदि रुंसारि अरविंद त्रिवेदीया फाव खालामनायजों लोगोसे राजखान्थि मुलुगावबो आगान होदोंमोन चिरां जिल्ला बिजनियाव थानाय 1 नं पेटागावआव गंसे बर' नखरनिफ्राय सिखावा रां लानानै थांदों थांनाय मोनाबिलि 7 रिंगासो समाव सिखावा बथल गुबाय दिन्थिनानै नोगोद 30,000 रां सिख'नानै लांदों बे जाथाया जादों रैखाथि बिफानाव साख्रि मावनाय सत्य बसुमतारीनि नखराव मिथिनो मोननाय बादिब्ला सत्य बसुमतारीनि बिसिया मोनाबिलि समाव फैसा सानबाय थानाय समावनो सिखावा नुहुरनानै न'आव हाबफैयो आरो बथल गुबाय दिन्थिनानै रांखौ लानानै थाङो बर' हारिनि थाखाय मोनसे गोग्गाथाव रादाब USTM ग्लबेल कालचारेलनि बानजायनायाव गरेस्वर फरायसालिमानि फरायसुलि ददेरे बसुमतारीया बर'नि मुंदांखा मेथाइ गंगार फैदों हनै बे मेथाइखौ खननानै सेथि बान्था मोननो हादों बाक्सा जिल्ला गरेस्वर हालामनि बेन्दोङाव थानाय मुकुन्दपुर गामिनि थागिबि बिफा हरेन बसुमतारी आरो बिमा गीता बसुमतारीनि फिसाजो थरायना ददेरे बसुमतारीया थांनाय 2 अक्ट'बराव जानाय कालचारेल फराम अफ इउनिभार्सिटी अफ साइन्स एन्ड टेक्न'लजि मेघालयआव बर'नि मुंदांखा मेथाइ गंगार फैदों हनै बे मेथाइखौ खननानै ग्लबेल कालचारेल फेस्टिवल 2021 आव बर'नि फिसा ददेरे बसुमतारीया सेथि बान्था मोननो हादों बाक्सा जिल्ला बरबरी थानानि सिङाव थानाय अतला गामिनि थागिबि सुनिल बर'नि बिसि 24 बोसोर बैसोनि जारौ बर'आ कर'ना भेक्सिन थुजानायनि उनाव जिउ गोमानायनि अजद मिथिनो मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय जारौ बर'आ थांनाय 25 सेप्तेम्बर खालि कर'नानि गिबि द'जखौ थुजानायनि माखासे साननि उननिफ्रायनो लोमजानाय आरो मोदोम सानाय जायो लोमजानाया गोब्राब जानायलाय 2 अक्ट'बर खालि मुसलपुरनि डक्टर रबि बर' सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जायो बेरामिखौ डक्टरा बिजि सेलाइन थुनायनि उनाव न'आव थिनहरनाय जादोंमोनब्लाबो फिन गोब्राब लोमजानायलाय देहा फाहामसालियाव मैया लाबोनाय जादोंमोनब्लाबो जिउ गोमायो बेराफारसेथिं बेरामिया कभिड भेक्सिननि रिएक्सनाव जिउ गोमायाखै होनना डक्टरा फोरमायो दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।